गिबियावनो धोरोमारि खुलुमनायखौ बावग्रोबाय। लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमा 29 अक्ट'बर 2024 अदेबानि मैयानि मोनानि 8 रिंगायाव हरखाबै मोनसे गुगोल कनफारेन्स जिरायनाय जायो। बे थांखि बायदियै दिनै लाइमोन आफादनिफ्राय मोननैसो बाथ्राखौ जोङो फोरमायनो थाखाय सिगांनाय जादों। बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्माखौ 2025 मायथाइनि 27, 28, 29, 30 जानुवारि बेवहाय सानब्रैनि हाबाफारि लानानै खुंनो लानाय जादों। बेखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै गोजोननायजों बरायदों। दा बेखिनियाव दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै जोंहा मोनसे बाथ्राखौ बुंनो थाबाय आरो बे बुंनो गोनां बायदियै दुलाराय बाथौ गौथुमा 15 अक्ट'बर 2024 खालार खालि बर' थुनलाइ आफादनिसिम गांसे आर'जलाइ लिरनाय जादोंमोन। जिहेतु बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि सावराय जथुम्मा बेवहाय 28 जानुवारि, बे 28 जानुवारि 2025 खालारा जोंनि गोथार बाथौ सान। बे गोथार बाथौ सानखौ एरायनानै खुंनो थाखाय जोंनिफ्राय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गांसे आर'जलाइ लिरहरनाय जादोंमोन। दा बे आर'जलाइखौ बिथा खालामनानै बिथांमोना सावरायनायनि गेजेरजों जोंनो फर्मेलि लाइजाम लिरनानै हराखैब्लाबो जोङो बिथांमोननि प्रेस मिटनि गेजेरजों जोङो मोनथिनो मोनबाय जे बिथांमोननि गाहाय नेहाथारि गेदेमा बिथाङा प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायनाय जादों जे आगुआव बर' थुनलाइ आफादा जे सानब्रैनि हाबाफारि लानानै खुंनो थाखाय थि खालामनाय जादोंमोन, बे खालार बायदियैनो बिथांमोना खुंनो थाखाय लाफिननाय जाबाय। बे जोंनि गोथार बाथौ सानखौ एरायनो हानाय नंला, बे बाथ्राखौ बिथांमोना प्रेस मिटनि गेजेरजों रोखा खालामनानै होबाय। आरो बेवहाय बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा निमाहा बिदों। दा बे बिथिंखौ जोङो धोरोमारि बिथिंनिफ्राय जोङो अनसायदों, बरायदों। नाथाय जोंहा दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै माखासे बिथिंखौ जों नोजोर होनो गोनां थाबाय। जिहेतु जोंनि गोथार बाथौ सानखौ जोङो सारा बुहुमावनो गाजा गोमजायै फालिनायखौ जोङो गुवारनिफ्राय गुवार लेभेलसिम जों फालिनायनि थाखाय जोङो नाजाबोबाय थादों। थिग बेबायदियै 28 जानुवारि 2025 खालार खालि जोङो गोथार बाथौ सानखौ फालिखांनायनि उनाव जों गोजान गोजाननिफ्राय बाहागो लाहैनायाव जोंहा गोबां जेंना नुजाथिगोन। आरो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा फोरमायनाय बायदियै 28 जानुवारि 2025 खालार खालि मोनानिफ्रायनो थान्दै मेल जिरायनायनि बाथ्रा बुंदों। दा बेवहाय बर' माहारियारिखौ बा थुनलाइ जौगानायनि गोबांथार बिथिंखौ बिथा खालामनानै बेवहाय गोनांथार बाथ्राखौ सावरायनाय जागोन। दा बे बिथिङाव, बे हाबाफारियाव जोङो गोजान गोजाननिफ्राय बाहागो लाहैनायाव बियो जेंना जागोन, बे बिथिंखौ जोङो नुहुरनाय जादों। मानोना सानसे बा साननैनि हाबाफारि लानानै बेखौ गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव ओनसोलनिनो गोबां गेदेमा दैदेनगिरि बिथांमोना बा माहारियारि आफादनि दैदेनगिरि, फोरोंगिरि गेदेमा बिथांमोनखौ जों गाजा गोमजायै बाहागो लानायखौ नुनो मोनो आरो बाहागो लायो। दा बोसोरै जोङो मागो दाननि नैथि मंगलबारखौ गोथार बाथौ सान महरै जोङो फालिबोदों। थिग बेबायदियैनो 1996 मायथाइयाव रायजो सरकारनि फान्जामुथियाव जोङो आद्रा सुथि महरै मोनबोनो हादों। आरो बेनि उनाव 2017 मायथाइयाव BTC गभर्नमेन्टनि अनसायनायाव जोङो आबुं बन्द सानखौ जोङो मोनबोनो हादों। आरो बेनि उनाव दुलाराय बर' माहारियारि बा बाथौ गौथुमनि नाजानाय आरो खुब खस्थ' खालामनायनि गेजेरजों जोङो 2017 मायथाइयावनो आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल बिथांमोननि अनसायनायाव जोङो गोथार बाथौ सान महरै मोननो हाफैदों बा बन्द सान महरै जोङो मोनफुंनो हादों। थिग बेबायदिनो जोङो आसामाव थानाय, नेपालाव थानाय बर' सुबुंफोर, जेरै 4,000निबो बांसिन बर' सुबुंफोरखौ लानानै बेंगलाव थानाय बर' सुबुंफोर, मेघालयआव थानाय, बांलादेशआव थानाय, आसामनि गोबां खना खनला थानाय जेरै डिब्रुगड़, शिबसागर, तिनसुकियाव थानाय, दा बेफोरबायदि जों गासै बर'फोरखौ बोनथुमनानै, जिहेतु धोरोमा माहारि बोनथुमनायनि मोनसे राहा,
बे बिथिंखौ जों नोजोर होनानै धोरोमखौ बिथा खालामनानै समाजारि जौगानाय आरो सोलोंथायारि जौगानाय थुनलाइयारि जौगानायनि बिथिंखौ जों बिथा खालामनानै बे गोथार बाथौ साननि हाबाफारि बा धोरोमारि हाबाफारिफ्राव जोङो सावरायनाय जायो। दा बे बिथिंखौ जे माहारियारि मोनसे बर' माहारिखौ जौगानायनि मोनसे बाथ्रा सिन्था सरसा खालामनानै जि आयदाफारिखौ लानानै जोङो सावरायबाय बा सावरायनायनि हाबाफारि बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय जे जोङो बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुमा बे हाबाफारियाव बाहागो लानांनायनिफ्राय गोजानाव थानांनाया खुब दुखुनांथाव बा बेनिख्रुइ दुखुनांथावसिन बाथ्रा जोंहा गैला होननानै जोङो सानदों। बेनिखायनो जोङो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बिथांमोनखौ जोङो खनले खावलायदों जेन ब्रह्म धोरोमनि कनफारेन्स, गुनु उत्सव, रिपाब्लिक डे आरो ख्रिस्टान धोरोमारिनि कनफारेन्स बेफोर हाबाफारिखौ बा माहारियारि आफादनि हाबाफारिफोरखौ जेरै एरायनानै बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि सावराय जथुमाखौ खुंनो लादों, थिग बेबायदिनो समान नोजोरै लानानै दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार बाथौ सानखौबो बेबायदिनो एरायनानै खुंनो थाखाय बर' थुनलाइ आफादनि 64थि सावराय जथुम बेखौ खुंफुंनो थाखाय जोङो खावलायगोन। लोगोसे फैबाय थानाय माखासे बाथौ धोरोमनि फोरबो आरो गोथार बाथौ सानाव जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा जिहेतु बाहागो लाखायो, जिल्ला आफादनि माहारियारि आफाद आरो जिल्ला आफादाव थानाय गोबांथार गेदेमा बिथांमोनानो फोरोंगिरि बिथांमोना बाहागो लायो। दा जों लाइमोन आफादनिफ्राय जोङो बेखौ खावलायगोन जे मिरु बर' थुनलाइ आफादनिफ्रायबो बा गोजौ थाखोनि दैदेनगिरि बिथांमोननिफ्रायबो जे बाथौ सानाव बा गोथार बाथौ सानाव बाहागो लानानै जे माहारियारि दानायनि जि जों बाथ्राखौ जों सावरायो बे हाबाफारियाव बाहागो लानानै थुनलाइयारि जौगानायनि समाजारि जौगानायनि बिथिङाव जेन हेफाजाब होलायगोन आरो बिथांमोनखौबो जोङो बाहागो लानो थाखाय खावलायगोन। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव फोसावथाय। क'क्राझार सहरनि कदमतला जेबि र'ड फाग्ला बाबा मन्दिरनि साखाथियाव थानाय फर्चुना हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोजांथार खाबु। नंगौ, फर्चुना हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय फोसावदों दुर्गा फुजानि स्पेशेल अफार। बे दुर्गा फुजानि स्पेशेल अफाराव ल' डाउन पेमेन्टआवनो लानो हागोन नोंथांमोननि फसायनाय साखा खबनै गारि। बेजों लोगोसे गंनै हेलमेट फ्रि, 8,999 रांनि ब'ट स्मार्ट वाचखौबो नोंथांमोना बेसेन होआलासे मोननो हागोन। बेनि अनगायैबो 10 बोसोरसिम वारेन्टि मोननो हागोन। सोरबा सुबुङा साखा खबनै गारिखौ एक्सचेन्ज खालामनो गोसो दङब्ला 2,000 रांसिम बोनास आरो आरजाथाव सुबुङा बेसेन होआलासे 100% ल' इन्टारेस्ट रेट 6.99% इजि फाइनान्सनि खाबुखौ गोरलैयैनो आवग्रिनानै लानो हागोन। मख'नो गोनांदि बे स्पेशेल अफारा फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै फैगौ 31 अक्ट'बरसिम सोलिगोन। जुदि नोंथांमोना फर्चुना हन्डा श'रुमनि बे मोजांथार खाबुफोरखौ लानो गोसो दङब्ला 6900198490 एबा 6900198491 आव फोनांजाब खालामनानै सुलाद लाहरनो हागोन।